टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ। भिडिअआ जोबाखै दे रायजोफोर, मेन भिडिअखौ आङो लास्टाव देखायगोन। बिनि सिगां आङो हाबा जानाय हिन्जावफोरा सेंग्रा हौवाफोरखौ माबायदि लफायो, गावनि जियाव माबायदि खोलैयो आरो गावजों उन्दुनांगौ माबायदि बायद' खालामो दिनै मिथिगोन आरोना, दिनै मिथिजोबगोन बेफोर बाथ्राखौ। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' सोरबा नुबायानो जानांगौ फेसबुकाव मोनसे पस्ट भाइराल जागासिनो आरोना। एबारनि पस्टआ एसे आलदा जागोन दे, भिडिअआ एसे आलदा जागोन। सिगांफोर जोङो नुनो मोन्दों थांनाय समफोराव हौवा हिन्जाव गोसथोलायबा हौवाफोरा जेनेबा भाइराल खालामना होनायखौ जों नुनो मोन्दों आरोना। ओमफ्राय दानिया एसे आलदा, हिन्जावासो भाइराल खालामना लादों आरोना गावखौनो, मिथिगौ ना? गावनि इसिबां गाज्रि भिडिअ भाइराल खालामना लादों सासे हिन्जाव मानसि, सिख्लाबो होनजाया, सिख्ला मानसि नङा इयो, मिथिगौ ना? हाबा जाखानाय गथ' सासे दङ। ओमफ्राय आं खोनानो मोन्दों नैबे हौवाखौथ' नोंथांमोना सिनायगोन जानांगौ, सेंग्रा नङा, इबो हाबा जायाबाबो इबो बैसो जाबाय। गोबां जों उन्दैयावनो बिनि एलबामखौ जों नुनो मोन्दोंमोन। जोंनो दा बुरिलायलांबाय आरो बेलाय बोरायालासिनो थागोन नामा? दासिमबो बियो हाबा जायाखै आरोना बे मानसिया। बे मानसिनि नामानो जाहैबाय सन्जिब बर'। सन्जिब टाइटेलखौ मिन्थिया, जायखिजाया सन्जिब आरोना। जों गोदो उन्दैयावनो नुदों बिनि एलबामखौ। आरो आङो बे मानसिखौ सिनायाखैमोन दे, बे हिन्जावा पस्ट होनायाव आङो सिनायाखैमोन। कमेन्ट नायनानै आङो सिनायदों। कमेन्ट नायनायाव सासे मानसिया होनदों आरोना, सन्जिब गोदोनि एक्टरसो माथो बेलाय इदि होननानै। ओमफ्राय बेयावहाय आरो सासेया होनदों, औ दाबो हाबा जायाखै नामा इयो, इदि होनदों आरोना। ओमफ्राय सोरबा सासेया होनदों, मानो हाबा जानो, बेफोरबायदिनो जुदि ओरैनो उन्दुलायनो मोनबाय थाबा, बेफोरबायदि। औ नंगौ बाथ्राया, नंगौना नङा? राइट बे बाथ्राया। ओरैनो नोङो जुदि हाबा जायालासिनो टाइम पास खालामनो मोनलायगासिनोबा, बैजों उन्दुलायनो मोनगासिनोबा, थ' मानि थाखाय हाबा जानो दरखार? बिदियावनो हाबा जाया दे खायफा सिख्ला सेंग्राफोरा, मिथिगौना? बेफोरबायदि। खिन्थु अबियास सैथो मिथिला मानि थाखाय हाबा जाया, खारनबो थानो हागौ। बेखौ आं बुंबाय थाला आरोना। जायखिजाया सिख्लाया माबायदि पस्ट होना लादों मिथिगौ रायजोफोर? नायथाव जायै हौवाजों बे सन्जिबजों जमा उन्दुलायनाय बिसना गंसेयाव, आरो माबायदि पस्टफोरखौ होना लादों। छि सासे हिन्जाव मानसि जानानै लाजिया एसेबो। आरो गथ' सासे दंखायो, बे गथ'आ नुबा मा सानगोन? गथ'आबो हौवासानो बेना, आरो देरबायनो गथ'आ, मिथिगौ ना? ओमफ्राय बियो बे सन्जिबखौ लोगो मोननायावसो बियो हौवाखौ गारदोंनो, मिथिगौ ना? आं खायफा हाबा जानाय हिन्जावफोरखौ बुंनि दे, नोंसोरो ना हौवाफोरखौ मानि थाखाय गारो? सेंग्राफोरखौ लाइन लानो थाखाय, हो? आरो नोंसोरना हौवा बायदिसिना थाखानानै, गथ' गथाय थाखानानै बोरै आं बेखौ गोसथोगोन? गोसथोनायनि नोजोरजों नों बोरै नायो नोंसोरो? फंबायनि हिसाबजों नाय, नंगौना नङा? फंबाय बा जाथि खुरमा बेफोरबायदि नाय, उन्दैसिन साननानै नाय सेंग्रा मानसिफोरखौ। लाजिनाय गैया? हिन्जाव मानसि सासे जानानै गावनि पस्टखौ भाइराल खालामना लादों। छि गामिनि खुरमा बाय बाहागि दंना गैया बे हिन्जावना? लाजिनाय दंना गैया? गावनि रुमाव फैयोमोननो, आरो पस्टआव मा लिरदों? बिनि भिडिअआ जोबाखै दे, दंबावो, लास्टाव दंबावो, होबावगोन आङो। आरो पस्टआव इयो मा लिरदों मिथिगौ ना? होनदों, आंजों गोसथोलायनानै, आंजों उन्दुनानै जानानै अखानानै नों आंखौ गारबाय, बिदि बुंनानै लादों इयो सासे हिन्जाव मानसि जानानै। आयु, लाजिनाय गैया? बे बाथ्राखौ नों बोरै, मा साहसजों बुंखो नोङो? आं आसुरित मोनदों आरोना पस्टफोरखौ नुनानै। आयु इदिबो हिन्जाव मानसि थायो नालाय। हिन्जाव मानसिफोरा एसे लाजिनाय गिनाय थानांगौ, आरो थायोबो, मिथिगौ ना? हौवाफोरनिफ्राय हिन्जाव मानसिफोरा बांसिन मा होनो इज्जतआ थाङो, हौवाफोरना जेबो थाङा, मिथिगौ ना? मिथिगौ, हिन्जावफोरना बांसिन थाङो। बिनि थाखायनो हिन्जावफोरा साबधान थानांगौ। गावनि माबाखौनो, गावनि मान सन्मानखौनो गावनो सेस जानानै लादों बे हिन्जावा, मिथिगौ ना? फेसबुकाव होनदों, आंजों उन्दुनानै गुबुन हजों। ओमफ्राय बियो आरो मोनसे खोथा होनबावदों दे, सेंग्राखौ आङो फार्स्ट लोगो मोनजेनबा हाबा जादों होननानै खिथायाखै। औ, इदिनो हाबा जानाय हिन्जावफोरा हाबा जायाखै होननानैनो नोंसोरो सेंग्रा हौवाफोरखौ लाइन मारियो। नोङो हाबा जायाखै होनबासो सेंग्राफोरा नोंखौ लाइन मारिगोन नालाय। आरो सेंग्राफोरखौ लाइन मारिनानै नोंसोरो रिलेसनशिपआव थानानै बेजों उन्दुगोन, देहा सोलेरखौ नोङो बेनो गथायना होगोन। ओमफ्राय गथायना होनायाव सेंग्राफोराथ' नोंनि देहा सोलेरखौ मोनबाथाय नोंखौ गारनो हाला, नोंनि अननाय मोनबा। बेयावनो सेंग्राफोरा बरबाद जायो, गोजावो। खायफा बेयावनो हाबा लानांगौ गोनां जायो, बुरि हिन्जावफोरखौ। आरो आङो उनफोराव एसे भिडिअ लाबोबावगोन, आंनि सिनायनाय मेगनजों नुनाय भिडिअफोरखौ आं नोंथांमोनजों सेयार खालामगोन। हाबा जानाय हिन्जावफोरा माबायदि खालामो, मिथिगौ ना? इयावनो बै हाबा जानाय हिन्जावफोरा गावनि हौवाखौ ज्राब गारसिगोन, सेंग्रा हौवा मोनबाथाय। आङो सेंग्रा हौवा मोनखाबाय, बेखौलाय मानो नांगौ होननानै। नोंसोरनाव इसिबां माननाय दं, नोंसोरो मा होनो सासेजों थोआ। गथ' गथाय मोनखांनानैबो आरो सेंग्रा हौवा नागिरबाय थायो दि नोंसोरो। खायफा हाबा जानाय हिन्जावफोरखौ होनदो दै, मिथिगौ ना?
लाइफ बरबाद खालामना होयो सेंग्राफोरनि खायफा खायफा सेंग्राफोरनि बिसिनि थाखाय लाइफआ सेंग्राफोरना बरबाद जायो मिन्थिना लाबानो जाबाय थ' आं बिनि भिडिअखौ देखायनानै होग्रोनि सिख्लानानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जुरि बर' आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन थ' मा खालामनो दा आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन खिन्थु आङो साननोनो हाया जे बि आंखौ बेबायदि खालामगोन होननानै थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों दायो नायदो सन्जिब बसुमतारिया आंखौ मा होनदों नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बिनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा माला दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन ए टु जेड खोथा बियो आंनि मिथियो जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडियेटलि हाबा खालामगोन बियो बे बाथ्राखौसो नांगौ दा आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों आंथ' हायरान जाला मानो थाखाय ब्लक खालामदो आंथ' बहुद भाबिनानै पार मोनाखै स' आङो दिनै खोनादों जे बिहा हाबानि डेट फिक्स जाबाय सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनैबाय ओमफ्राय दा बे सिख्लाया जे मिथियामोन नामा जों रिलेसनाव दङ होननानै मिथियामोन नामा सिख्लाखौ आङो दाय हमनो थाङा बास बे सिख्लाखौ बियो मा होननानै बियो गनायनानै लानो हाखो आरो आंनि ए टु जेड प्रब्लेमखौ बिमा बिफाया मिथियो रिलेसनाव थानायखौ मिथियो रायलायनायफोरखौ मिथियो लोगो हमनायफोरखौ मिथियो आंनि रुमाव फैनायफोरखौ मिथियो आंखौथ' बियो जेनेबा सिख्लानानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ दाथ' आङो बियो जाय समाव आंखौ प्रप'ज खालामदोंमोन बे टाइमावनो आङो बिखौ मोजाङै बुंदोंमोन दे आङो नोंसोरनि न'खरावबो थांनानै फैबाय बा नोंसोरनि न'खरनि गासैखौबो नुदों आङो इनडाइरेक्टलि बिखौ आं बुजायबाय थादों बियो मानियाखै आंनो नोंखौनो नांगौ नोंनो आंदों मिलियो नोंखौनो आं मोजां मोनो बेनिफ्राय बिदि होननायाव खोथाया आगबारिलांबाय आरो आं बुंनाबो लाबाय जे आंहा बिदि आङो सिगाङो उन्दैयाव आङो हाबा जादोंमोन आरो फिसाला सासे दंमोन खिन्थु जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला दायो जोङो कर्ट मेरेजबो खालामाखैमोन नालाय बेनिफ्राय आरो डाइभर्सबो जोङो बिदि खालामाखै गामिनिजों जों फोजोबनानै दोनदों आरो लोगोसे बियो मा होनोमोन आंखौ नोंथांमोना खोनासंना लादो बुजिबाय दा सेंग्राफोर हाबा जानाय हिन्जावफोरनि केरेक्टारखौ खायफा हाबा जानाय हिन्जावफोरा नोंसोरखौ माबायदि फासायो नायना ला थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' दिनै भिडिअ एसेनोसैमोन